दा 2:20 मिनिट जाबाय आं 2:30 मिनिटाव फोजोबनायनि सेस्था खालामगोन। गिबियावनो दिनैनि मेलखौ सायलांनाय मासिगिरि बिथां आरो जोंनि सिगाङाव जिरायनाय आं आंनि स्पिचखौ मोनथाम पार्टआव डिभाइड खालामगोन। मोनसेया जाहैबाय आंनि मोनसे शर्ट इन्ट्रडाक्सन, गुसुं आंनि मोनसे सिनायथि, आरो नैथिया जाहैबाय गांसे बिजाबनि बिनि जिखिनि कभार जों बेखौ नायनानै बिजाबखौ जों जाजमेन्ट होनो हायाखैमोन। बिनि माखासे आं सल'बाथा गुसुं खिथागोन, 2 मिनिटनि सल'बाथा। थामथि सल'बाथाया जाहैगोन आं थामथि भागाव आरोबाव मोनसे सल'बाथा खिथाबावगोन। बे सल'बाथाया जाहैगोन माने नलेज इज इम्परटेन्ट एलंग विथ द मार्क्स, माने जों साबजेक्टआव पार्सेन्टेज लाबानो जानाय नङा, लोगोसे जों बिनि नलेजखौबो लाफानांगोन। गिबियावनो आंनि सिनायथिखौ बिथां मासिगिरिया होखाबाय। आं दा बिजनि बर' बाजार नामदेपारानि गामियावनो थानाय एलपि स्कुलनिफ्राय फरायनानै 2000 मायथाइयाव बर' बाजार हायार सेकेन्डारिनिफ्राय बर' मिडियामजोंनो HSLC-खौ आं उथ्रियो। मोनसे खोथाया जोबोद क्लियारमोन, जेब्ला 8, 9 आरो मोनसे बहुत इम्परटेन्ट खोथा, आंहा हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारियाव माब्लाबाबो आंनि मोनसे क्ल'ज फ्रेन्ड, माने आंनि एकदम क्ल'ज लोगो आहा गैयामोन। माने आं बिनि जाहोनखौ खिथागोन, नङा होमबा? मेट्रिक फरिखा होयैनि सिगां भेरि क्लियार साइन्स फरायनांगौ आरो इन्जिनियार जानांगौ। बे नङा जे आंनिया बिमा बिफाया सोरबा सोरखारि साख्रियावला, नङा। बिमा बिफाया फुंनि 3टायाव सिखारनानै 4टायाव सिखारनानै दुब्लियाव थांनानै हालेवनानै जोंखौ फोरोंबोदों, नङा होमबा? पुस मासनि हान्थु मावलायनाय गोजांनायाव खस्थ' खालामनानै जोंखौ फोरोंबोनाय जोंनि बिमा बिफाया। न'खराव जोंहा बिदि रावबो साख्रि मावनाय गोरों गोरा गैया। बेनिखायनो जाय फरायसुला बिथांमोनहा जिरायनानै दं, नोंथांमोनहा साननाङा जे आंनि बिमा बिफाया रावबो गोरों गोरा गैया, गोरिब न'खर होननानै साननो गोनांथि गैया। बेफोर गासिबो मोनसे बाहानासो, नङा होमबा? बेनि उनाव जिहेतु आं इन्जिनियार फरायनांगौ नालाय, हयथ' साइन्सखौ फरायनांगोन, नङा होमबा? मोनथिगौना बयबो जाय 9, 10, 11, 12 जायफोर, नङा होमबा? इन्जिनियार जानो थाखाय जों साइन्स फरायनांगोन। बेनिखायनो बिजनि बान्दब न'सुङावनो थानाय बिजनि बान्दब हायार सेकेन्डारिनिफ्राय 10+2 माने हायार सेकेन्डारिखौ आं एडमिसन लायो, नङा होमबा? जिहेतु इन्जिनियार जानो आं बाय'लजि लेखाखौ नायाखैनो। एम इज भेरि स्ट्रिक्ट एन्ड फकास। जेरैहाय अर्जुना बोरला गांनायाव नानि मेगनखौ नायदों, खाथि खाला मा दं जेखौबो नुवाखै, माखौ नुदों? नानि मेगनखौल'। आं जुदि डक्टरखौनो जायाबा आं मानो बाय'लजि फरायनो? वाइ शुड आइ स्टाडि बाय'लजि? वाइ शुड आइ वेस्ट माइ टाइम? आं साइन्सखौनो फरमाल खालामबाय, नङा होमबा? फिजिक्स, केमिस्ट्रि, मेथ्स, नङा होमबा? इंलिस आरो बर' पास जाबानो जायो। मानोना बे बुस्थुआ आंनि थाखाय इम्परटेन्ट नङा बै समाव, नङा होमबा? बेनि उनाव इन्जिनियारिं जानो थाखाय बै जोंनि समाव आसामाव जुदि इन्जिनियारिं एडमिसन लानोबा जों मोनसे एडमिसन टेस्ट नांगौमोन। बिनि मुङा JAT, जइन्ट एडमिसन टेस्टमोन। बेखौ होबाय, होनानै उथ्रिनानैबाबो आं माबा मोनसे खालामनो थाखाय एडमिसन लानो हायाखै, नङा होमबा? बिनि उनाव आं BSc-खौ बिरजोरा महाविद्यालयनिफ्राय BSc मेथामेटिक्स अनार्स खालामो। तेजपुर इउनिभार्सिटियाव थांनानै MSc मेथामेटिक्स खालामो आरो M.Tech खालामनो थाखाय जेरै फंबाया बुंदों मोनसे गेट एग्जाम होनांगौ, ग्रेजुवेट एप्टिट्युड टेस्ट। आं गेट क्वालिफाइड जानानै M.Tech-खौ आं खालामबावो। जेब्ला आं M.Tech-नि जोंनिया M.Tech-आ मा बोसोरसे केम्पासाव खालामनांगौ आरो बोसोरसे बाहेरायाव जों ट्रेनिंआव थाङो। 6 months बिफोर आंनाव 3 साख्रिनि अफार फैदों, 3 jobs एभेलेबल, बिकज आइ बिलिभ द नलेज नट द पार्सेन्टेज। But today I realize that along with the knowledge, माने नलेजजों लोगोसे पार्सेन्टेजबो नांगौ। मानो होनना बुङोबा पार्सेन्टेज गैयाबा नों लांगोनानिफ्रायनो हाबनो मोना, लांगोनायानो बन्द'खा, नङा होमबा? पार्सेन्टेजजों लोगोसे नलेज थाथारनांगोन। जेब्ला आं गुजरातनिफ्राय
M.Tech नि ट्रेनिंखौ फोजोबनानै तेजपुर इउनिभार्सिटियाव फैयो प्रेजेन्टेसन होनो आंनि न'आव अलरेडि मोनसे फैखाबाय जब अफार फादाराथ' इंलिस फरायनो रोङा बाबा नोंनाव माबा मोनसे लाइजाम फैदों फरायनानै नायलाय इंलिस फरायनो राव मानसि गैया नङा होमबा आरो बिनि साननै उनाव आरो गांसे लेटारबाव टटेल माने आं फाइनालखौनो फोजोबाखै मोनथाम साख्रिनि अफारा मोनफैयो मानो बै समाव आं नलेजखौ बिलिभ खालामो नलेज नोङो डिग्री बायनो हागौ नङा होमबा सार्टिफिकेट बायनो हागौ नलेजखौ नों बबेनिफ्राय बायनो नङा होमबा नोंनि नलेजखौ रावबो सेखनबो हाया जेब्ला नों थैगोन नोंनि नलेजआ नोंजों लोगोसे थांफागोन हाखराव बेखौ रावबो सेनोबो हाया नलेजआ जोबोद पावारफुल बेनिखायनो जाय बिथांमोनहा दिनै टप 10 पजिशन मोनदों आं आसा खालामदों पार्सेन्टेजजों लोगोसे बिथांमोनहा नलेजखौबो लानानै फैफादों जुदि माबा मोनसे जाहोनाव नलेजखौ लाबोनो हायाखैबा फैगौ जेखिनि स्टाडि खालामनो थांगासिनो दं बेयाव नोंथांमोना नलेजखौ बुथुमनांगोन पार्सेन्टेजजों लोगोसे नङा होमबा जेब्ला आं साख्रि मोनथाम अफार मोनो जि जायगायाव बिथां जाफंबाय जिगनिया PhD खालामदोंमोन IISC बेंगालर बे जायगायावबो आंखौ मोनसे PhD अफारनि थाखाय आंनाव मोनसे लेटार फैदोंमोन मानो होनना बुंबा जेब्ला आं गुजरातआव थादोंमोन ट्रेनिं खालामगासिनो दंमोन 2001 मायथाइयाव गुजरातआव 26 जानुवारिखालि मोनसे गिलु बालु बांग्रिं मावदोंमोन बै बांग्रिंआव बिल्डिं ब्रिज इनफ्रास्ट्राक्चार गासैबो माने बायनानै थेर बेथेर जाजोबदोंमोन बेनिखायनो गुजरात गभर्नमेन्टआ मा खालामदोंमोन जापाननि बायदि मोनसे टेक्न'लजि लाबोनांगौ जेराव बिल्डिंआ बांग्रिं माने बाया ब्रिजआ बांग्रिंजों बाया बै खामानिखौनो जों गांधीनगर सिटियाव मोनसे मा खालामगासिनो दंमोन मोनसे सार्भे खालामगासिनो दं बिनि उनाव मा खालामखो जेब्ला जोबहां अब्ला मोनसे रिपर्ट बानायनानै IISC बेंगालराव हरदोंमोन बिथाङा बै प्रफेसर बिथाङाबो बेंगालर सिटियाव एखे खामानिखौनो मावगासिनो दंमोन बिथाङा आंखौ लोगो लोगो रिप्लाइ हरो इउ केन काम एन्ड जइन इन माइ टिम एन्ड इउ केन पार्सु योर PhD नाथाय माखासे जाहोननि थाखाय आं बेयाव जइन खालामनो हायाखै लास्टआव आं जि जायगायाव आं एस'सियेट प्रफेसर दा खामानि मावगासिनो दं बेयावनो आं एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै 2009 जुलाइ आं जइन खालामो बुजिबायना आंनि M.Techआ जोबदों माला जेब्ला आं साख्रियाव जइन जाहां जायो अब्लासो आंनि M.Tech डिग्रिया जोबदों बुजिबाय दा अब्ला नोंथांमोना माखौ अबजार्भ खालामदों सल'बाथानि गेजेरजों देयर शुड बि मरेल एलं विथ अ स्ट'रि नङा होमबा नों मा अबजार्भ खालामदों खोनानाया आलादा बुजिनाया आलादा नङा होमबा खोनानानै बुजिनाय नङा सिगाङाव खोनानांगोन अब्ला बुजिनांगोन आं मा खालामदों आइ मेनटेन द इन्टायर केरियार द नलेज एन्ड क्वालिटि आंनि बे फुरा जार्नियाव आं क्वालिटिजों माब्लाबाबो मा खालामाखै कमप्रमाइज खालामाखै मोनसे जोबोद माने रिपिटेडलि मोनसे वार्ड दं इन क्लासरुमफ्राव मास्टारफ्रा सम आं बुंनायखौ खोनायो नैबे अंकआलायनो जोबोद इम्पर्टेन्ट दा सोंनाया जाहैबाय मानि थाखाय इम्पर्टेन्ट नङा होमबा सोरबा नोंखौ बुङोब्ला क्लासरुमाव नैबे अंकआ नैबे प्रब्लेमा जोबोद इम्पर्टेन्ट मोननै सोंनाय फैयो मानि थाखाय आरो बबेयाव इम्पर्टेन्ट जुदि बियो अनलि फैगौ एग्जामनि थाखाय इम्पर्टेन्टबा नोंनि साक्सेस जानाया पारमानेन्ट नङा इट इज अनलि इउर टेम्परारि मानो होनना बुंबा बे एग्जाम जोबनाय लोगो लोगो बे बुस्थुआ उनाव बेसेबां इउजफुल जागोन जों मिथिया बेनिखायनो जुदि सोरबा मानसिया बुङोबा नैबे टपिक्सआ इम्पर्टेन्ट इउ शुड बी भेरि क्लियार हाउ एन्ड व्हाइ मानो आरो माबोरै बे टपिक्सआ इम्पर्टेन्ट नङा होमबा बेखौ नोंथांमोनहा बुजिथारनांगोन नाउ सेल्फ मटिभेशन जों बुङो ना जोंहा न'आव रावबो गैया जोंखौ मटिभेशन खालामनो रावबो गैया आंहाथ' रावबो गैयामोन सेल्फ मटिभेशन जेब्ला आं क्लास 8-9 फरायोमोन आंनि गोसोआव सोंलु जेब्लाबो फैयोमोन नङा होमबा अलरेडि 3 बाजिबायाथे राइट एसे जिरायबावगोन ना 3 बाजिबाय आच्छा नैबे घड़िया एसे एडभान्स
बुजिबायना नोंथांमोनाबो सोंलुखौ सोंनो हागोन गावखौनो गंसे ग्लासाव दै ला बेयाव बालाखौ गलिगोन ना दस्रा मोनसे गिलासाव संख्रि एबा सिनि ला बेखौ गलाय बियो गलिगोन बै सोंलुआ आंनाव जों मा खालामोन गामिनि गथ'फ्रालाय ओंखाम ओंख्रि संनाय जों गेलेयोमोन बुजिबाय दा गामिनि गथ'फ्रा मा खालामोन ओंखाम ओंख्रि संनाय गेलेयोमोन जों मा खालामोमोन साहा बानायनो थाखाय बालाखौनो सिनि एबा संख्रि हिसाबै बाहायोमोन गोसोआ जोंहा सोंनाय फैयोमोन बे बुस्थुआ मानो गलिया बे बालाया दैयाव मानो गलिया ना सिनिया मानो थाखाय गलियो if you ask the question then you can learn जुदि नों बेखौ जुदि बुजिनो लुबैयाब्ला नों दावगालांनो हाया नङा होमब्ला दैयाव जों जेब्ला सिखाखौ दानो सिखाया सिदा खारा गेदा गेदि खारो आं बेखौ हाइ स्कुलाव सानखायोमोन मानि थाखाय आं माखासे कुइसन हाइ स्कुलाव सानबामोन 8-9 जेब्ला 8-9 फरायो मेट्रिकखौनो होआखै नङा होमबा जेब्ला सारअन्थाइ गोलैयोना नङा होमबा सारअन्थाइ गोलैयो जोंहा मोनसे फुख्रि दं न'आव बै सारअन्थाइफ्रा दैयाव गोजौनानै थायो नङा होमबा नर्मेलाव जों मा बुजियो सलिडआथ' गोदोनांगौ बा बरफआ गोदोनांगौ बै कुइसन्सफ्रा आंनाव क्लास 8 एराव फैयोमोन बिनि थाखायनो आंनाव मा होदोंमोन साइन्सनि थिं आंहा मोनसे मोजां मोननाय फैदोंमोन I have fallen in love in science बुजिबाय दा साइन्सनि फारसे आंनाव मोजां मोननाया फैदोंमोन बेनिखायनो जाय बिथांमोनहा साइन्सआव बिगियानाव माने इन्ट्रेस्ट गैया दिनै थांनानै नोंनि खाथि खाला दा नोंथांमोना जेराव जिरायदों बिनि खाथि खाला साइन्स दं नङा होमबा बिनि खाथि खालानि साइन्स दं जेरैखि दिनै आं साइन्स नुदों बैनि माखासे सोंनायखौ गोसोआव ला मानि थाखाय जादों माबोरै जादों आं बेयाव मा हेल्प खालामनो हागोन नङा होमब्ला बैफोरनो आंनि मोनसे सेल्फ मटिभेसन बै सोंनायखौ लानानैनो आं आंनि लाइफआव दावगाबोदों बिनि उनाव जेब्ला जइन जायो एस ए यां एसिस्टेन्ट प्रफेसर I was just 24.5 years means 22 बोसोर खावसे बैसोआव आं जेब्ला एसिस्टेन्ट प्रफेसर जइन जायो मा नुखो आं गासिबो प्रफेसरफ्रानो अलमस्ट आंनि बिफानि बिबथैनि बैसोनि समान एन्ड I was very lucky बिसोर आंखौ फिसा बायदि अनोमोन माने राइट गामिनिफ्राय थांनाय जाम्बा जाम्बा नङा होमबा सिदा जोंखौ जोबोद अनोमोन जेब्ला आं बिथांमोनजों इन्ट्रडाक्सन खालामो बबेनिफ्राय Ph.D IISC Bangalore बबेनिफ्राय postdoc Harvard University बबेनिफ्राय Ph.D IIT खड़गपुर postdoc बबेनिफ्राय Texas A&Mनिफ्राय आंलाय सानदोंमोन I'm hero जेब्ला दैखरनिफ्राय ओंखारो I am zero नङा होमब्ला दैखराथ' आंनि हिर'मोन नङा होमबा जेब्ला दैखरनिफ्राय बाहेरायाव ओंखारो मा नुखो I'm very big zero बुजिबाय दा I am big zero जेब्ला दैखरावमोन M.Sc M.Tech गोरलै बैसोआव साख्रि जाबाय जेब्ला दैखरनिफ्राय ओंखारो दैखर सिङाव हिर'मोन हिर' नङा होमबा जै दैखरनिफ्राय बाहेरायाव बाज्रुमो मा नुखो I am big zero लाथिख'सै आं बुजिबाय दा जेब्ला रियेलाइज जायो लाथिख' जेब्ला लाथिख'नि आगोलाव जुदि माबा मोनसे नाम्बार होयोब्ला मा जागोन बुजिबाय दा लाथिख'नि आगोलाव माने आगसि साइडआव माबा मोनसे नाम्बार होयोब्ला बुजिबाय दा साप'ज लाथिख' दं लाथिख'नि उनाव होयोब्ला मा जागोन आरो लाथिख'नि आगोलाव होयोब्ला मा जागोन राइट लाथिख'नि आगोलाव जुदि आं 10 होयोबा मा जागोन 10 जागोन लाथिख'नि उनाव आं होयोबा मा जागोन 1 जागोन नङा होमबा डिफारेन्स जेब्ला आं रियेलाइज खालामबाय आं बेसेबां हिर'मोन आं दा 0 जाबाय नङा होमबा अब्ला आं मा सानखो जिहेतु लाथिख' जाखाबाय आगोलावथ' माबा मोनसे नाम्बार होनांगोन नङा होमब्ला अब्ला आं मा खालामदों Ph.D खालामदों Ph.D खालामबाय आं मानसिफ्रा बुंसोलायो जोबोद गोरानो Ph.D आंखौ जेब्ला साइन्स लादोंमोन ना गोबां सुबुंफोर साइन्सआ जोबोद गोरा लेखानाय माने फिट नांगोननो बुजिबाय दा जेब्ला आं साइन्स फरायनो नालाय साइन्सआ जोबोद गोरा लेखा फरायबानो फिट नांगोनो सासे मानसिया आंखौ ओरैबायदि खिथाबाय आंनि सासे लोगो दं साइन्स फरायगासिनो दं आं केमिस्ट्रि देखायदोंमोन आं फिट नांनानै गोलैनो रोखोम माने बुजिबाय दा आं फिट नांनानै गोलैदों ओरैबायदि Ph.D जोबोद गोरानो आं बिनि थाखाय दा मोनसे सुंद' सल आं खिथागोन बिनि थाखाय
PhDया जोबोद गोरा बे नायथारसै मानो होनना बुङोबा आंथ' M.Techआव अलमस्ट खामानि मावखाजोबबायमोन जेब्ला PhDयाव एडमिसन लायो PhDनि मिनिमाम डिउरेसना बेसेबां मिथिगौ बोसोरथाम नांथारगौ बोसोरथाम नङाबा PhD डिग्री मोना ओरैबायदि गोरा बुस्थुखौ आं मा खालामदों 2.5 2 बोसोर खावसेयाव आं PhD कमप्लिट खालामनानै thesis खालामनानै आं गायनो हाया Sir, my thesis is done. गायनांगौ मिथिगौ Brahma, it is too early. बोसोरथाम जायाबा नों thesis होनो हाया बेटा तू सबमिट नहीं कर सकते हमको बेटा बोला बेटा तू सबमिट नहीं कर सकते आपको 3 साल रुकना पड़ेगा मतलब 2.5 or another 6 months बुझाइदा another 3 months or 6 months जेब्ला जायो आं सानबाय मानसिफोरनाव ओरैबायदि मोनसे मिसइनफरमेसन मिसकनसेप्ट दं साइन्सआनि थाखाय गोरा जानो हागौ सासे गुबुननि थाखाय गोरा जायाबो जानो हागौ डन्ट नोंथांनि जिखिनि जाजमेन्ट इउ शुड नट बी जाजमेन्टेल नों जाय बुस्थुखौ गोरा मोनदों बे बुस्थुआ बयनिबो थाखाय गोरा जागोन बे नङा जुदि आंहा इन्टारेस्ट दंबा आं बेखौ गोरलैयैनो खालामनो हायो आंनि PhD खामानिया मा मिथिगौ ओरैबायदि गुबुन टाइपनि खामानि PhD खामानिया जोंनि PhD खामानिया ओरैबायदिमोन त्रिपुराखौबो खोनायो त्रिपुरा आरो बांलादेश जोंहा खाथि खाथि नङा होमबा बांलादेशआव गेसजों लोगोसे पेट्रलियामबो बहुत प्रडिउस खालामो नाथाय त्रिपुरायाव खालि गेसल' मोननाय जायो पेट्रलियाम मोननाय जाया बैदि आं क्लास 8आव माखासे सोंनाय सोंदोंमोन ना हारि बे गिलासाव बालाया मानो गलिया सिनिया मानो गलियो नोंगानो साइन्स देब्ला गिलासाव सिनि गलियो सिनिया गलियो दैया मानो गलिया बरफा फुख्रियाव मानो गोजौनानै थायो थिग बेबायदिनो मोनसे कुइसन रिसार्च मिन्स यू हेभ टु आस्क द कुइसन्स टु योरसेल्फ रिसार्च माने नागिरफिननाय नङा होमबा नागिरफिननांगौ जों रिसार्च माने नागिरनाय रि माने नागिरफिननाय जों आंनि खामानिया मा जाहोननि थाखाय बांलादेशआव जों अइल आरो गेस मोननायखौ मोनो त्रिपुरायाव मानो मोना बे जोंनि PhD टपिक दा जों मा खालामखो आं MSc मेथ्सनि उनाव M.Techबो खालामबावदों आंनाव टेक्निकेल नलेज साइन्टिफिक नलेज एन्ड मेथामेटिकेल नलेज मोनथामबो दंमोन आं मोनथामखौबो एप्लाइ खालामनानै बैनि माखासे सोंनायनि फिननाय नों PhD डिग्रीखौ माला मोनगोन PhD डिग्रीखौ नों माला मोनो जेब्ला नोङो साइन्टिफिक माखासे आनसल्भ प्रब्लेम जाय कुइसनखौ सोंनानै जों फिननाय मोनथ'वाखै बै फिननाय नागिरनो जुदि मोनोब्ला अब्लासो नोङो PhD डिग्री मोननो हायो अब्ला जों सोंलुनो फिननायखौ मोनबाय बिथांमोना you are doing the 2.5 years quickly PhD राइट 6 मास थाबावनानै आं PhD डिग्री मोनबाय आंनि थेसिसआ थांदोंमोन टेक्सास A&M इउनिभार्सिटि टेक्सास USA माने जोंनिया मा मोनसे थेसिस थानांगौ आउट अफ इन्डिया आरो मोनसे थेसिस थानांगौ इन्डियायावनो आं 2015 मायथाइनि मार्चआव जेब्ला PhD थेसिस मोनो जुननि एराउन्डआव आंनाव मोनसे इनफरमेसन फैयो माने पस्टडक खालामनो थांबावनांगौ बुजिबाय दा PhDनि उनाव आरो मोनसे हायार स्टाडिनि थाखाय थांबावनांगौ जेरै फंबाया बुंदोंना बिथाङाबो बाहेरायाव माने पस्टडक खालामनो गोसो दंबावो जाय बिथाङा आंनि थेसिसखौ नायदोंमोन बे बिथाङा ओरैबायदि इन्ट्रेस्ट मुहिनांदोंमोन आंनि थेसिसआव बिथाङा आंखौ लेंहरदोंमोन नोंथाङा US आव फै आंनि आन्दाराव पस्टडक खामानि मावनो फै बै इनफरमेसनखौ आंनि गाइडआ सेटारडेनि फुङाव खिथादों सेटारडे सानडे आं खामानि मावा दे राइट आं मोनसे खोथा बुंगोन माइन्ड मेनेजमेन्ट नट टाइम मेनेजमेन्ट नङा होमबा जों थांखिखौ क्लियार खालामखानांगौ नङा होमबा फेमिलिनोबो टाइम होनांगोन समाजनोबो टाइम होनांगोन गावनोबो टाइम होनांगोन आं सेटारडे सानडे खामानि मावा सेटारडे आंनाव इनफरमेसन बिदि आं डाइरेक्ट बुङो आं मान्डेआव खबर रायलायगोन बेनिफ्रायबो आं सोंमोना आंखौ हरगोन इंलिसाव आं बुंदों आं सेटारडे सानडे खोथा रायलाया आं मान्डेआव खोथा रायलायगोन आं बुंबाय सारखौ सार आइ मिट अन मान्डे इन योर अफिस मान्डेआव रायलायबाय गासिबो जाजोब्बाय बोसोरसेनि पस्ट दंमोन 6 मान्थआव फोजोबबाय आङो राइट डिउरेसना बेसेबांमोन बोसोरसे मानोना आंनि PhDनि खामानि अलमस्ट एखेखामोन नालाय 6 मान्थ कमप्लिटेड 6 मान्थआव जोबबाय खामानिया थेवब्लाबो बिथाङा आंनो खामानि जोब्बाय मानो
नोंथाङा US आव थानानैनो $350 per day मोनगोन थानानै फ्रि थेवबो आं थाबोजोबाखै आं मानो थाबोनो नङा होमबा आंहा माखासे कमिटमेन्ट दं जेब्ला आंना पस्टडकआ जोबो अब्ला आं फैफिननानै आंनि सासे लोगो दं बिथाङा साउथ करियानिफ्राय मा खालामदों PhD खालामदोंमोन अल इण्डिया लेभेलाव मोनसे यां साइन्टिस्ट कनफारेन्स होननाय मोनसे कन्डाक्ट खालामो गभर्नमेन्ट अफ इण्डिया बे मिनिस्ट्रि अफ आर्ट साइन्स मिनिस्ट्रि अफ साइन्स मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड वेलफेयार बिदि मोनबा मिनिस्ट्रि लोगो लानानै मोनसे यां साइन्टिस्ट कनफारेन्स बिथांमोना मा खालामो मोनसे हल्ड खालामो बिथांखौ बुंगासिनो दं बेयाव पार्टिसिपेट खालामनांगौ यां साइन्टिस्ट माबा दं माने एवार्ड गभर्नमेन्ट अफ इण्डिया मोनसे एवार्ड होयो आं गोसो गैया आंनि फ्रेमावनो उन्दैनिफ्रायनो बै माबा माबि एवार्ड मोननाय फैसानि खिथु खारनाय आं बे हुदाया गैथारा लायो माबोरै एवार्ड मोनगोन होनबाथाय बेयाव थांनो बायो आं बिथाङा आंखौ ब्रा लिंलांबाय थांनांगौ होनांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ मास मोनसे टाइम दं आरो अब्ला आं मा खालामखो डिजाइन ओइ आं बे PhD खामानि मावदों पस्टडक खालामदों बेखौनो आं मोनसे ओरैबायदि मोनसे डिजाइन खालामबाय डिजाइना ओरैबायदि कुइसना मामोन त्रिपुरायाव मानो अइल मोना बांलादेशआव अइलबो मोनो गेसबो मोनो बे कुइसन मोना आनसारा ओरैबायदिमोन त्रिपुरायाव जिखिनि थौले जायगायाव पेट्रलियाम दंमोन बेखौ जों मोनजोब्बाय नाथाय आनएक्सप्लर्ड रिजार्भायर जायाव जोङो माने जों दमखल जावा बा दमखल ना जों दमखल जावो ना हेन्ड पाम्प ड्रिलिं दिस इज कल्ड ड्रिलिं सेम प्रसेसखौनो जों मा खालामो पेट्रलियाम इन्जिनियारिंआव मोनसे ड्रिलिं खालामनानै साइन्टिफिक स्टाडि खालामनानै आप टु 6 किल'मिटार गोथौसिम जों मा खालामनो हायो ड्रिलिं खालामनो हायो दा नर्थ इस्ट इण्डिया मा जन 5 माने जन 5 माने मा जोबोद बांग्रिं मावग्रा जायगाखौ जों मा बुङो जन 5 होननानै बुङो मिथिबाय दा हिमालया हाजोआनो नै जौखोगासिनो दं सोरबाथाय मा फाल्थु खोथा बुङो नङा होमबा हिमालया हाजोआ जौखोगासिनो दं नंगौ जोंनि बुहुमा मोनसे फुटबल बायदि फुटबलाव थायो ब्लेक एन्ड व्हाइट ना गोसोम गुफुर थाया होमबा बिदि फट' बे मोनसे फुटबलनि बिखं बायदिसो बियो गावजों गाव नारलायबाय थायो नर्थ इस्टआव गोलैदों इउरेसियान आरो इण्डियान प्लेट जानानै दं आरो बिसोर गावजों गाव खाथियाव फैगासिनो दं खाथियाव फैबा मा जायो गावजों गाव जौगालाङो बुजिबाय दा हिमालय हाजोआ लासै जौगालांगासिनो दं बे साइन्टिफिकेलि प्रुफ बुजिबाय दा माने सानफ्रामबो नारलायबाय थायोना प्लेटआ गावजों गाव नारलायबाय थायो आरो बिनि गेजेराव जों ड्रिलिं खालामनानै थावखौ बहननांगौ जों जेब्ला खम खालामनो नागिरो नारनानै मा खालामो जोंनि पाइपखौ गावहोयो आरो मा खालामो प्रेसारा बारा जानानै ब्लास्ट जायो बुजिबाय दा खोनादोंना बे आपार आसामाव मास मोनसे अर जोंबाय थानाया दिस इज कल्ड अ ब्ल' आउट जन आं मा खालामखो इसिबां गोराना बे खामानिया मोनसे मेथामेटिकेल मडेल आं मेथ्सनि बेकग्राउन्ड इन्जिनियारिं बेकग्राउन्ड एन्ड साइन्स कलाबरेशन्स ओरैबायदि मोनसे जों मडेल क्रियेट खालामदों बेयाव नोङो ड्रिलिं खालामनायनि सिगां ड्रिलिं माने नों दंखलखौ जों दैयोना ड्रिलिं खालामनायनि सिगां जों मिथिनो हागोन नामा बेसेबां गोथौआव बेसेबां प्रेसार दं नों देराखै दे बेसेबां गोथौआव बेसेबां प्रेसार दं बेसेबां गोथौआव बेसेबां टेम्पारेचार जों मिथिनो हागौ नामा बैखौ मिथिनो थाखाय आं मोनसे मेथामेटिकेल मडेल डेभेलप खालामदों जेब्ला आं एक्सपार्टनि गोसोआव लादे बै कम्पिटिसना फिसा नङा पार्टिसिपेन्ट्सआ IITनिफ्राय फैगोन IISCनिफ्राय फैगोन सब IIT बेकग्राउन्ड I am only person from Tetzপুৰ University not IITian आंनाव IIT डिग्री गैया बाखि जेसेबां पार्टिसिपेन्ट IITनिफ्राय मोननाय जायगानिफ्राय आंहाथ' आसा गैखाया आरो आं एवार्डआव बिलिभ खालामो आंनाव मोनथाम राउन्ड जादों कुइसन आन्सार फार्स्ट राउन्ड फैदों गिदिर प्रफेसर IIT खरगपुरनिफ्राय IISC बेंगालरनिफ्राय IIT कानपुरनिफ्राय मोनसे ग्रुप फैदों सेकेन्ड ग्रुप थार्ड ग्रुप आं फिननायखौ होजोब्बाय लास्टआव मोनसे बुस्थुखौ बेसेबां फिनबाय थागोन होननानै जायगानिफ्राय गोरोबदों आङो लाकिलि थार्ड फैनाय लास्ट राउन्ड जेब्ला एनाउन्समेन्टआ मा जागोन नेक्स्ट डेआव जागोन माने नेक्स्ट डेआव जागोन एनाउन्समेन्टआ जेबो आसा गैया आरो मा गैया खुनु इन्टारेस्ट गैया जानला मोनला फुराना सुट गाननानै खोनासंनो जानानै थाङो
जेब्ला आंनि नामखौ प्रनाउन्स खालामनो हाया बुजिबाय दा आंनि मुंखौ जेब्ला प्रनाउन्स खालामनो हाया आंजों खाथियाव जिरायफानाय जाय बिथाङा साउथ प्राइभेट पिएचडि खालामदोंमोन ब्रह्म आपका नाम आ गया क्योंकि उनका जो बोलने का तरीका है तो पता चल गया ही इज नॉट एबल टू प्रोनाउंस योर नेम अब्ला यंग साइंटिस्ट एवार्ड नभेम्बर 2019 अब्ला आं माबायावसो दंमोन साननै सिगां माबायाव गुवाहाटीयाव जा मोनसे बेयाव कनफारेन्स दंमोन अब्ला नोंथांमोना बुजिबायना नामजायफोरा गामिनि नङा होमबा दंग' बिमा सुवारि दै फाग्लायाव थानाय साम' खांख्राइ जानानै थांनानैबाबो नङा होमबा गेदेर गेदेर मेट्र' सिटिनिफ्राय फैनाय IISC फैनाय मोगा मोगि खालामनो जों गिनाङा बुजिबाय दा बे आंनि मोनसे सुंद' जारिमिन जाय बिथांमोनहा 10 पजिशन लानानै फैदों आं बुंखादों नङा होमबा नोंनो मा नांगौ पार्मानेन्ट अर टेम्परारि पार्मानेन्ट माने फुरा पार्मानेन्ट माने नोंनाव मा थानांगोन डेप्थ नलेज नङा होमबा बरफआ मानो दैयाव गोजावो फिननाया मा जों बयबो बुङो डेन्सिटिया खम जायोनो बे साइन्टिफिक फिननाय नङा जाय बिथांमोना ITI बा डिप्ल'मा खालामगोन बिथांनि थाखाय एस ए प्रफेसर जुदि B.Tech गथ'आ लिरोबा आं कुइसन सोङोबा बरफआ मानो दैयाव गोजावो बे लिरोबा बिकज डेन्सिटि इज लेस आं गिभ द बिग जिर' आं बिनो जिर' होगोन खिन्थु सासे IIT बा डिप्ल'मा खालामनाय मानसिना 10 होगोन मानो डिफारेन्स दं सासे B.Tech बा M.Tech स्टुडेन्टआ लिरनांगोन दैनिफ्राय बरफ जायोब्ला डेन्सिटिया मानो खमायो जों बयबो मिथिगौ जायनि डेन्सिटिया खमायो बे दैयाव गोजावो जोंनो बेखौ नाङा साइन्टिफिक रिजोना मानि थाखाय डेन्सिटिया खमायो बिसोर साइन्टिफिक सोंनाय बुजिबाय दा गोजावो माने डेन्सिटिया खम साइन्टिफिक फिननाया मानो थाखाय डेन्सिटिया खमायो बिसोर जोंनि साइन्टिफिक सोंनाय बुजिबाय दा नेक्स्टआ जाहैबाय मा मोनसे सल'बाथा ओरैबायदि फिसा सल'बाथा बुंदोंना मानसिनि गाननाय जोमनाय ड्रेस पार्टि सोखो मोखो नुनानै साननो नाङा जे बे मानसिया जेन्टेलमेन राइट बे मानसिया जोबोद नलेज दं your dress your cover does not determine your quality your knowledge right सासे मानसिया जिला जिथा गामसा गस्ला गाननाय doesn't mean that he is gentleman नङा राइट he is gentleman जानो हागौ बेनिखायनो गांसे बिजाबनि कभारखौ नायनानै बे बिजाबा माबायदि जागोन जों बुंनो हाया बेनि मोनसे सुंद' सल'बाथा सासे लेडि ओरैबायदि सिम्पल सालवार कामिज गाननानै दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टआव बिजनेस क्लासनि मोनसे सारियाव गसंगासिनो माने फ्लाइट गाखोबा माने इकनमिक क्लास बिजनेस क्लास बिदि थायो मिथिबायना इकनमिक क्लास माने जों बायदिनि थाखाय आरो एकदम थाखा फैसा गैया माने जों बायदिनि थाखाय आरो बिजनेस क्लास माने गिदिर गिदिर थाखा फैसा गोनां सासे लेडि एकदम नुनायाव सिम्पल बिजनेस क्लासनि सारियाव गसंनानै दं बिनि उनाव माखासे माने सोखो मोखो गाननाय जोंख्लाब जोंख्लिब गाननाय सुबुंफ्रा बुंबाय नोंथां बुंबासै नोंनि सिरिया बेयाव नङा नोंनि सिरिया बेयाव बै मोनसेयावसो माने खाथियावनो मा दं इकनमिक क्लास बिजनेस क्लास लेडिया फिननाय होआखै गसंगासिनो दं मानो बुंबा आं बिनि मोनसे मोजां सल' हाबबावो बेयाव खिथागोन मानि थाखाय जों फिननाय होनाङा आननेसेसारि कुइसननि फिननायखौ जों मानो होनाङा बेना मोनसे सुंद' 30 सेकेन्डआव मोनसे सल'बाथा खिथाबावगोन जुदि नोंथांनि सिगाङाव नों सानो दे बै कुइसना आंनि थाखाय रिलायेबल नङा बेखौ जों माब्लाबा फिननाय होना बुजिबाय दा बिथाङा फिननाय होआ दसे उनाव स्पेसियेलि सानै फैनानै एयार हस्टेस मैडाम why you are standing please come with us you are not necessary to stay in the queue नोंथाङा बेयाव मानो गसंबाय थादों नोंथाङा बेयाव गसंनो गोनांथि गैया you are very special for us you please come with us बिथांखौ लानानै थांदों बै उननि सारियाव गसंबाय थानाय माखासेफ्रा गोमोबावदों मा जादों
होमबा दे आर जास्टिं डेट बिनि ड्रेसखौ लानानै बिनि उनाव लन्डनाव ओंखारहैबाय बुजिबाय दा लन्डनाव ओंखारनानै इमिग्रेसन माखासे चेक खालामबाय इमिग्रेसन माने नों मा मा लांफादों लांफायाखौ चेक खालामो बा जों डिटेल्स लिरनांगौ आरो अब्ला बै बुरिया मा लिरखो एड्रेसखौ 10 डाउनिं स्ट्रिट लन्डनाव मोनसे एड्रेस दं 10 डाउनिं स्ट्रिट देन द गार्ड आस्क्स आर यू मैड मैड मीन्स नों फाग्ला जाबाय नामा आर यू मैड व्हाई आर राइटिं दिस एड्रेस मानोना बै एड्रेसा सोरनि एड्रेस इउकेनि प्राइम मिनिस्टारनि एड्रेस बुजिबाय ना 10 डाउनिं स्ट्रिट बे एड्रेसा सोरनि इउनाइटेड किंडमनि ऋषि सुनाकनि एड्रेस दसे उनाव मोनथिनो मोनबाय बिथाङा जाहैदों सुधा मूर्ति राइट नारायण मूर्तिनि बिसि नारायण मूर्तिया सोर इनफोसिसनि मालिक राइट सुधा मूर्तिया सोर ऋषि सुनाकनि बिखुनजो सल'बाथाखौ खोनासंदों ना मिथिदों डोन्ट जास्ट ए बुक बाय इट्स कवर बिखौबा जिलासा जानो हागौ खिन्थु सिङाव मा दं बुजिबाय दा आरो मोनसे बुंबावदोंमोन ना जुदि कुइसना रिलायबल नङाबा आनसार होनो नाङा मोनसे हाग्रायाव जाहारबारियाव सिंहआथ' जाहारनि राजा नङा होमबा सिंहआ जाहारनि राजा गाध' आरो लख्रा गाध' आरो लख्रानि गेजेराव ओरैबायदि नांलायनाय जाबाय माने ओरैबायदि नांलायनाय जाबाय नांलायनाया जोबनो थाङा नांलायनाय सानबा जानाय नांलायनाया गाध'आ बुङो मा गांसोआ गोथां लख्राया बुङो नङा गांसोआथ' सोमखोरसो ग्रास इज ग्रीन गाध'आ मा बुङो गांसोआ गोथां जेब्ला प्रब्लेमा सल्भ जाया अब्ला मोनसे हाग्राबारियाव मोनसे दरबार जिरायनाय बानायो सल्भ खालामनांगौ जेरै जों गाव पन्सायत जिरायोना अब्ला सिंहआ राजा ओमफ्राय सासे बियो गावखौ डिफेन्ड खालामनो होबाय गाध'आ बुंबाय जिहेतु आं गांसोखौनो जाखायो आं बुंदोंना केमिस्ट्रि लेखा नांनानै फिट नांनानै गोलैदोंनो बुजिबाय दा थिग बेबायदिनो मा बुंखो आं जुदि गांसोखौ जायोब्ला आं मानो मिथिया गांसो रंखौलाय बेथ' लख्रासो बेथ' गांसो जाया हाउ योर सियर्स कैन से दैट ग्रास इज ग्रीन सिंहआ मा बुंखो अके प्रभु इउ आर राइट बिनि उनाव फैबाय लख्राखौ जेबो बुङासो सिंहआ इउ हेभ बीन पानिश्ड फर 5 days सानबानि थाखाय मा होखो पानिशमेन्ट ओरैबायदि पानिशमेन्ट नों रावजों रायलायनो मोना आरो जुदि रायलायोब्ला फाइन होनांगोन राजानि हुकुम बयबो जोबजोब्बाय लख्राया लास्टाव राजाखौ सोंबाय हाला प्रभु महाराज नोंथाङाथ' मिथिगौ गांसोआ ग्रीन होननानै आंखौ मानो साजा होदों सिंहआ मा फिनखो गांसोआदि ग्रीन आंबो मिथिगौ आं बिनि थाखाय नोंथांखौ साजा होआखै मानि थाखाय साजा होदों You have wasted the 5 days with God. मानो साजा होखो मासे गाध'जों जे सानबा नोङो टाइमखौ लस खालामबाय आं बिनि थाखायसो पानिशमेन्ट होदों बुजिबाय दा बेनिखायनो वाट्सएप फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब मानो जानला मोनला कमेन्ट्स लिरदों जाय बुस्थुआ जोंनि खुनु लेनदेनानो गैया जाय डिसकासनाव जोंहा जेबो लाबानो गैया जेब्ला गोजौआव थांगोन इन्द्र राजाया सानबैसे बिनि सायाव मा खालामदों टाइमखौ नुकसान खालामदों एसेबां दिन मा खालामगोन पानिशमेन्ट होगोन बेनि थाखायनो गोसोआव ला जाय डिबेटआ नोंनि थाखाय जेबो खामानियाव गैया मा बुंनांगौ येस इउ आर राइट इउ आर भेरि टेलेन्टेड आंबो बहुद जाम्बाय नों देरहाबाय मा जागोन अब्ला नोंथांनि साइनआ सेफ जागोन आरो मोनसे पइन्ट बाव आं मोननै काहानि खिथाबाय मोनसे काहानिया मा गांसे बिजाबनि कभारजों जों जाज खालामनो हाया सेकेन्डआ मा जोंनि बै यां जेनेरेसन दसेनो फेसबुक मा खालामो कमेन्ट खालामो नांलायो मालायो मा गोनांथि जाय बुस्थुआ जोंनि थाखाय जेबो गोनांथियानो गैया बेनि थाखाय गाध' जानो नाङा नङा होमबा
माने गादु माने लख्रा जानो नाङा लख्रा सानबा फानेसन मोनगोन मोनसे बहुत इम्पर्टेन्ट थिं राइट इंलिसाव मोनसे खोथा होननाय दं ए पजिटिव वर्ड can change someone's entire life मोनसे जांख्रिखाथाव जुदि नोङो सोदोब बुङोबा बै सोदोबा सासे मानसिनि फुरा बिनि लाइफखौनो चेन्ज खालामनानै दोननो हायो बिनि मोनसे काहानि बे काहानिया माने जार्मान खोनादोंबा जार्माना मोनसे इउर'पियान कान्ट्रि हिटलार नङा होमबा हिटलारा जार्माननि नङा होमबा जार्मानाव मोनसे फेमिलि दंमोन बिफा गैया बिमा आरो फिसाजो बिमा आरो फिसाला बिमाया जेब्लाबो फिसालाखौ स्कुलाव दोनलाङो नङा होमब्ला दोनो लायो फैयो सानसेखालि जेब्ला फिसालाखौ स्कुलनिफ्राय लानानै फैदोंमोन बिमाया अब्ला स्कुलनि प्रिन्सिपाला बिमानो मोनसे लाइजाम हरखायो नोंथाङा बेखौ थांनानै न'आव थांनानै नाय दा फरायनो दरखार गैया बुजिबाय दा बिमाया लाइजामखौ फरायखांनानै नेक्स्ट दिनाव मा खालामखो फिसालाखौ स्कुलाव दोनलाङो अब्ला फिसालाया सोंबाय मैया प्रिन्सिपाल सारा मोनसे लाइजाम हरफादोंमोन आरो जों दिनै माने स्कुलाव थाङाखै आंखौ दिनै माने स्कुलाव दोनलाङाखै बिमाया ओरैबायदि फिननाय होदों बेटा इउ आर स' एडभान्स नों ओरैबायदि गोजौआव इउ आर स' माच टेलेन्टेड नों ओरैबायदि गोरों दा स्कुल डाज नट डिजार्भ टु टिच इउ बुजिबायना नों ओरैबायदि एडभान्स ओरैबायदि टेलेन्टेड बै स्कुलनि फोरोंगिरिफ्रा नोंखौ फोरोंनो हानाय रोंगौथि गैया बिनिखायनो जों दिनैनिफ्राय बिमा फिसा न'आवनो फोरोंगोन फरायगोन बुजिबायना मा बुंदों बिमाया माने स्कुलाव थाङाखै इउ आर स' टेलेन्टेड इउ आर स' एडभान्स दा टिचार्स इन इउर स्कुल दे डोंट डिजार्भ टु टिच इउ बिसोर नोंखौ फोरोंनो हाया बेनि उनाव सेकेन्ड बै मानसिया इहुदिमोन दे इहुदि हिटलारा इहुदिफोरखौ सैयामोन नङा होमबा जेब्ला सेकेन्ड वर्ल्ड वार जायो इहुदिफ्रा फुरा खारजोब्बाय आरो अब्ला बै गथ'नि बिमाया अलरेडि थैबाय आरो बुरैनानै थैबाय अब्ला बै गथ'आ देरनानै माने जार्मानाव थानो हायैनि थाखाय इउएसआव शिफ्ट खालामनो थाखाय थफ्ला बोनगासिनो दंमोन आरो मिथिबायना जेब्ला थफ्ला बोनबाय थायो अब्ला गांसे लाइजाम बिमानि आलमिरायाव मोनो जेब्ला बै समनि प्रिन्सिपाला हरदोंमोन जेब्ला लाइजामखौ फरायो अब्ला गथ'आ मेगननिफ्राय मोदै रथ' रथ' गाबनानै आराम्भ खालामो लाइजामाव मा लिरदों मिथिबायना Your son is not mentally fit. He is not fit to come in our school. Please don't bring him in the next day in our school. लाइजामा मामोन नोंथांनि फिसालानि खर'आ थिग नङा नोंथांनि फिसालाखौ गाबोननिफ्राय जोंनि स्कुलाव दालाबो बिमानि फंसे सोदोब बै लाइजामखौ बुङाखै दे बिमाया मा बुंदों The teachers at your schools are not deserved to teach you. नों जाय स्कुलाव फरायो बै स्कुलाव फोरोंगिरिफ्रा नोंखौ फोरोंनायनि बिसिनाव मा गैया इसेबां माने मा गैया रोंगौथि गैया नोंखौ फोरोंनो हाया because you are only talented. बै स्कुला सोर मिथिगौ ना बै स्कुलानो जाहैबाय एलबार्ट आइनस्टाइन बुजिबायना सानसे समाव एलबार्ट आइनस्टाइनखौ मा बुंदोंमोन mentally unfit you are not deserved to come in my school खिन्थु सासे बिमानि आं आसा खालामो खोनासङाखैबो बुजिदोंबो बिमा बिफायाबो बुजिबायना गासिबो खोथाखौ बुंजाया बिमा बिफाया नङा होमबा बिमाया जुदि बै समाव बुंनायमोनब्ला you are not mentally fit you are mentally ill जुदि बुंनायमोनब्ला दिनै जों एलबार्ट आइनस्टाइन बायदि साइन्टिस्ट मोननो हाया नङामोन बुजिबाय दा सल'बाथाया मा बिजाबखौ बिनि कभारनि सायाव जाज खालामनाङा सेकेन्ड
आल्टु फाल्टु जाय बुस्थुआ नोंनाव खुनु लिंक गैया बिनि सोंनायनि फिननायखौ होनो नाङा टाइम पास खालामनाङा थार्ड you are single pointed word can say